खुलुमबाय। बेयो सिनाकना हिरिम्बा बाथौ थानसालि। गोदोआव सिनाकना बाथौ मिशन संघमोन। बे सिनाकना बाथौ मिशन संघआ 1972 मायथाइयाव बे अरनबारियाव हाग्रा दाननानै गिबि जोंनि सिनाकना गामिनिनो गेदेमा बिथां ईश्वर चन्द्रआ बे बाथौ मिशन संघखौ गिबि गायसनदोंमोन। बे 1972 मायथाइनिफ्राय फैनानै गोदानै लुफुंनायखौ जों 2013 मायथाइयाव गोदानै मोनसे लुफुंनायनि थांखि महर लानानै जोंनि खैराबारि बे एरिया ब्लकनि आन्डाराव BTCनि PM सार बिथां लोमसर दैमारिया लुफुं आफादगिरि बिबानखौ बानस'नानै बिथांनि नाजासाबनायजों जोंनि बे ओनसोलनि गोरों-गोरा बिथांमोनखौ लाफादेरनानै बिथाङा बे न'खौ बानायनो लायो। बिथाङा बे 2013 मायथाइनिफ्राय फैनानै 2019 मायथाइनि एप्रिल दाननि 28 एप्रिलाव जों बेखौ बेखेवना लायो। बेखेवगिरि महरै जों BTCनि चिफ बिथां हाग्रामा महिलारिखौ लाबोनानै बे थानसालिखौ बेखेवना लादों। बेवहाय जों दिनैसिम गोबां सिबियारि मोननो थांदों। भुटान, नेपाल, उरिष्या, वेस्ट बेंगल, अरुणाचल बेबादि गोजान जायगानिफ्राय सिबियारि फैनानै बैयाव दर्शन खालामनायखौ जों मोननो थांदों। आरो सानफ्रोमबो जों 104 एबा 300 सिबियारि मोननो थाङो जोङो। बेबादिनो जोंनि बाथौ धोरोमखौ जोंनि सिबियारि बिथांमोननि हेफाजाबजोंनो जों माने जोंनि बाथौ धोरोमखौ गोसारहोनो बा फेहेरना फोगोमना लाखिनो जों हास्थायहरो। गासैबो सिबियारि बिथांमोना जोंखौ हेफाजाब होफैनानै बा बे इसोरनि दर्शननि गेजेरजोंनो धोरोमखौबो गोसारहोनो जों बयबो सिबियारि फिसाफोरनिसिम जोङो हांख्रायहरो। दासिम जों बै थानसालियाव जोंनि 7 जन दौरि दंफायो। बे 7 जन दौरिजों जों सामलायनानै बे थानसालिखौ जोङो आबुं महरै लाखिबाय थानो हादों। आरो जोंनि बे बाथौ धोरोमखौ जोंनि गुबुन धोरोमारि बिथांमोनाबो नेपालि, आदिबासि, असमिया राव बुंनाय बिथांमोन आरो बांगालि बिथांमोन फैनानै बेयाव दर्शन खालामनानै जोंनि बाथौ धोरोमखौ दर्शन खालामनायखौ जों मोननो हादों। बेयाव जों जोबोर माने जोंनि गोसो गोरबोनिफ्राय माने गोजोननाय मोनदों। जोंनि बाथौ धोरोमा गोमामायावनो गोसारदों, आरोबाव गोसारहोनांगोन। बेखौ सिबियारि बयनिसिमबो जोङो खावलायहरो जे सिबियारिफ्रा जोंनि बे थानसालियाव ग्रोम फैनानै जोंखौ हेफाजाब होफैनाय लोगोसे धोरोमखौ गोसारहोनायनि बिथिङाव जों बयखौबो माने खावलायहरनाय थायो। जोंनि हिरिम्बा सिबिसालि गोदोनि सिनाकना बाथौ मिशन संघ नामै गायसनजानाय बे बाथौ मन्दिर एबा थानसालिया जोंनि बैयाव ईश्वर चन्द्र बरुवानो 14 बिघा हा आवग्रिना लानानै दासिमबो जों बे 14 बिघा हाजोंनो जों बेन्दों खालामना लानानै जोंनि थानसालिखौ जों सामलायगासिनो दङ। आरो दायो आथिखाल जोंनि कालाइगाव समस्तिनि बिधायक दुर्गादास बर' बिथांखौ जोंनि बे
थानसालियाव मोनसे गंसे न' एबा बे जिरायसालि महरै गंसे न' बानायनानै होनाय थांखि लादों। बिथाङा दाबावैनो बे न'खौ बानायगोन आरो जोंनि बे थानसालिया बे फैयै फैयै 50 बोसोर 15 बोसोर आगान होबाय। बेयाव जों मोनसे फैगौ जानुवारि दाननि 10, 11, 12 सानथामनि हाबाफारिजों मोनसे सनाथि मायथाइनि फोरबो खुंनो लादों। बे फोरबोखौ खुंनायनि आगोलावनो जोंनि थानसालिनि सोरगिदिं दंफां लाइफां गायनानै एबा नांगौ बादियै न' बानायना लानानै जों आरोबाव माने बे थानसालिखौ साखोन सिखोनाव लाबोनाय मोनसे थांखि लानाय नुदों। जोंनि आफादगिरि बिथांमोना बाहागो लादों। दा जों आसा फारियो बे थानसालिया दानि महराव जा दङ बेनिख्रुइ साबसिन महर लागोन होननानै जों आसा फारिनाय थायो।